Sekangni gotona simlang sini taku simlang bujak mani tuyoi belai khani khado khonangkha bahaki humale राजनीति जगत फाइबो कईबानो कहा हजामा बुतंगो हाया हजामा बुतंगो और राजा बकरे प्रजा बकरे राजनीति इनका राजनीति जत राजनीति कैटेगरी कैसा साजा या बदल रंग के बनो हिंसा खाइनाय साजने बदल रंग के बनो समर्थन खाइनाय आसक्सि द राजानि फुटला सौजा खा माने खा सालिया अंग सिनि पातालनि बो सौजा खा हा दाराम पदननि बो सौजा खा गोबांमा मोदी संरंनि ट्राम्प डनाल्ड ट्राम्प सरनि सारा पिछनि नेतारकसे फुटलासनाय सकजागो अमन खताबो बेदानि मडर्ननि राजनीतिनि परिस्थिति और जागाबो राजानि सकजागमनला तमास दुख नांखाबा मथारकले राजनीति जगत फायखेत सकजागनाय सात्रायबो सकजागनाय हरबो रजागनाय थुंपरे खायजागनाय और जागा द बुखा के तो शांति फैलैया तब तो शांति लामा यमत तब सिमलांबो हासाका बखरसाका दल खाया बदल बनि बतंगो हयतो खरसानि साय कनि गोबां बन बदल होनो हयतो बन बुबैतगो आंते हायंना गसरे रखा फियाबा लथिनांगो तमा जानि अंलायनो कामा थाकपा सुलमा थाया हमानि दिशा किंतु बा मथानि नेतर बेलाय खुशी चाजा खासी मलां बुजाक मन तयै जेफ्रा बर बुजाक नाय आफ्रके बर प्रतिबाद खाइबो नाय अब तो साया बलना साया अंक साया नमा हलायनाय आंखे बुनायनो जतनो साया होनो सिमलां खरसा बर राजनीतिनि आदं राजा ब खरसा राजनीतिनि आदं बदलनि आदं अंके बर जे फांलाय तंथंता और बुनायले सबाबा हा अमाय केबा फुटला सगैनो कैमरा चागलायबो दुनियाबा गोसो करि खासिं खमुला हा जदि से राजा आसक कबैनो सामं तां तंखांखे आगेनि दिनो बियां खार तंनि बेखाबा राजानि गोष्ठीर हा सिनितिफ्रा सारका राजनीति रंबलांमनिसे सिनितिफ्रा सानि हे राजनीति साजाखेसे तिफ्रा साय साजाका जाया फासे खरय नागराबो बेया अंकल खरय साजा माबसि सिजालिया गजा तो वहाँ सगानी नांगो राजनीति जगत संपर राजनीति बाय जों देश उदारंगिया जोंनि बसगाङाव जों सामु ताङै सिमा आगरनाय जों लेखा फरा मा फोरोंनाय जोंनि बसाबतनि तेसा आगुरत मा खालि लेखा फरा फोनांगो हा कत बिजनेस जों एंगेज मांनाय इनभल्व मा तंनाय दैनिनि राजनीति बाहायनि इनभल्व मा तंनाय सारा बिश्वनि जों गोरोंगै हा जत्तनो जों मा हाजानाय जात तंखाखेसो यग मोननाय तमालांनाय बताबो जतनो साइमानो थेनांगो तमने तिफ्रा हाबो जतनो हामबाय आनि कक खनामा बताबो लादि कबि कक सामानिसा अमसालिया अंका साया नां साबो आंखनो मुसा राजनीतियाव नां इनभल्व करै फियाबा आं खरसा ससियेल वार्क हिसाबै बनो सेनों जावा